खुलुमबाय आं लक्ष्मी बसुमतारी फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौबो खुलुमनाय बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथाङा गासैबो मोजाङै दङ होननानै ओमफ्राय दिनैथ' जोबथा आमथिसुवानि फुजा फोरबो आंबो नै फुजा होखांबाय बाथौआवबो होखांबाय नोंथांमोनाबोथ' होखांबाय जानांगौ दिनै आं मा खालामगोन बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय आङो प्रे खालामो आफा इसोरनाव जाहाथे गासैबो मोजाङै थायो मोजाङै समफोरा बारलाङो जेबो खैफोद आफोद फैया बेनि थाखायनो आं आफा इसोरनाव गासैनिबोसिम माने गासैनिबो थाखाय आरज गाबो दिनै आमथिसुवा जोबनायनि फुजा थानायलाय आङो दिनै मर्निंनि सिखारदों 4:30 आवनो बेलेग दिनफोराव आङो एथ' थाब सिखारा दिनै फुजा थानायलाय आङो थाब सिखारनानैनो खामानिखौ स्टार्ट खालामनायसै फार्स्टआवनो आङो जिफोरखौ सुग्रोना लानायसै बेनि उनाव आङो रुमफोरखौ साफा खालामना लाग्रोनायसै मानो होनब्ला दिनै फुजा दङना बेनिखायनो साफा सुफा खामानिखौ मावनायसै बाखि खामानिखौ मैयाफोरनो खालामना लाग्रोजोबदो नङाबा खानसेयाव हागवाना खामानिफोरा जोबखांजोबनायनि उनाव आङो न'नि बाथौआवनो आमथिसुवा जोबनायनि मुङाव एसे थुगि होनायसै गामियावबो फुजा दङमोन बाथौ मन्दिरनि नाथाय आङो थांनो हायासै आइया थांनायसै माने आइ बिखुनजोआ
आं गाव थानाय रुमावबो दोंसे आलारि बाथि लगायनोसै